BKWSनि मावखुलियाव 79थि भारत उदांस्रि सान फालिदों। बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायाबो 79थि भारत उदांस्रि सानखौ धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि मावखुलियाव गाजा गोमजायै फालिदों। दुलाराय भारत हादरावनो दिनै भारतनि 79थि उदांस्रि सानखौ फालिदों। दिनैनि भारत उदांस्रि सान फालिथायखौ बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि OSD सुक्रेश्वर गयारीनि मासि सामलायनायाव दिनैनि भारत उदांस्रि सानाव हादरारि फिरफिलाखौ बिरहोयो खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया। भारत उदांस्रि सान फालिनायावनो जर'खा आलासि महरै नुजाथियो खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारि। माननि आलासि महरै लेङाइ मासिगिरि श्रीजेन बसुमतारिजों लोगोसे गासै मावफुं सोद्रोमाफोरा हाबाफारियाव बाहागो लायो। लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर फारियै खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि, बिटिआर बायजोनि बारग' BLT अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिस्तिराम नार्जारी, बीरेन्द्र कुमार ब्रह्म, सानजारां लकेश्वर ब्रह्म आरो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि SB बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', समाज सिबियारि आरो ओनसोलनि गोबां फोरोंगिरि फरायसा फरायसुलिफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो। जोङो भारतनि गासैबो नोगोरारिनो जोंनि बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनिफ्राय मोनसे मान बावनाय बयनिसिम जासिग्रोबाय। दिनै जोङो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि अफिसनि लांगोनायाव काउन्सिलनिफ्राय जोङो 79 जेनाखि इन्डिपेन्डेन्स डे भारतनि बेखौ जों गाजा गोमजायै बेहाय फालिदों। बे फालिनायाव जोंनि मानव गेदेर चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिनिस्टार बसुमतारि फिरफिला बिरहोनाय गेजेरजों भारत हादरनि फिरफिलाखौ बिरहोनायनि गेजेरजों जों माखासे हाबाफारि लाबोदों। बेहाय जेनाखि जोंनि जानाखि माने नैबे ओनसोलाव बिसेसकै धेमाजि जिल्लायाव थानाय जोंनि जानाखि सुबुं धोन रिटायार्ड टिचार्सफोरखौ सा 44 फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो मान बावदों। बिथांमोननो मान बावनो थांनायाव जोङो मोनसे मान बिलाइजों लोगोसे मोनसे ममेन्ट' मोनसे जोंनि काउन्सिलनि एनुवेल रिपर्ट आरो सिनायथि होननाय मोनसे बिजाब जों बिथांमोननो हरफादों। बिथांमोननि गेजेरजों आरोबाव बिथांमोनखौ मान बावनायनि उनाव जोंनि बे ओनसोलाव गुबुन गुबुन जायनाखि फसंथान बिसेसकै जोंनि स्कुलफोरनिफ्राय जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लादों। गोबां हायार सेकेन्डारि हाई स्कुल गुदि फरायसालि बिथांमोननिफ्राय जोंनि बेहाय मोसानाय बिथांमोननि पेट्रियटिक जानाखि डेन्स बिथांमोननि पेट्रियटिक जानाय संस बिथांमोना पारफर्म खालामदों। बिथांमोननिसिम जोंनि खुंथायनि जानानै रोजा रोजा साबायखर। आरो बेवहाय दिनै थांनाय दिनफोराव जाय बिथांमोना बिहोमा होलांदों जोंनि हारिनि बर' हारिल' नङा गुबुन गुबुन हारि माहारियारि जोंनि खाथियाव थानाय जेसेबां हारि माहारियारि गुबुन हारिनिबो बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों। बिथांमोनखौबो जोङो दिनै मान बावनायनि गेजेराव रिटायार्ड टिचारफ्रा बिथांमोनाबो दंमोन। बिथांमोनखौ लाखिदों, जों बर'खौ लाखियाखै, बिथांमोनखौ लाखिदों। आरो पेट्रियटिक डेन्सफोराव पेट्रियटिक संसफोराव गुबुन गुबुन हारिफ्रा हारि माहारिफ्राबो बाहागो लादों। आं सानो जोंनि खुंथाया गोदानब्लाबो 2021 मायथाइनि जानाय फेब्रुवारि दानाव जोनोम मोननाय बे फेब्रुवारि दाननिफ्राय दिनैसिम जेसेबां बोसोर जाबाय जों गोबां जानाखि हाबाफारि बिसेसकै काउन्सिलनि हाबाफारियाव गुबुन हारिफोरखौ लिंहरनानै जोङो फालिबाय थादों, बाहागो लाबाय थादों। आसा खालामो फैनाय दिनफोराव रायजोफ्रा नोगोरारिफ्रा मदद होगोन, मदद होबोबाय थालांगोन आरो जोंबो हानायखिनिखौ जोंनि खुंथायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिफोराव मावलांगोन। आरो खेबसेबाव नोगोरारि बिथांमोननो बा बे ओनसोलनि गासैबो गोरों गोरा बिथांमोननो काउन्सिलनि जानानै हेपि जानाय इन्डिपेन्डेन्स डे बेनि
गाहाम हामलायनाय जासिबाय